Hai logoफोर, खुलुमबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै आङो फैबावलायबाय। दिनै आं अफाय दंफैयो पार्लाराव फैदों आङो। खानाय बोजानोसै एसे नै नायजाला। नै गामियावनो आरो बोजागोन। पार्लार दङ। नै गाज्रि जाजोब्बायना खानाया ओंखायनो फुजानि बोजानोसै एसे। बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ। नै बोनाय सोलिगासिनो बोहांबाय नै आंना लास्टावसो लोगोफोर मानसियानो जा बिरखा आरो ओमफ्राय आं लास्टावसो जासिगोन एसे लेट जासिगोन आङो खानाय बोजानाया मानसिफ्रानो दंफैखायो साथामसो दंफैयो ओमफ्राय आं लास्टाव जागोन आरो बिमा फिसाया दे बाय बाय होनहरद' बाय बाय थांदो दे खिसुमान दे ओंखां Hey guys, aina naibay. Seski baba. Sob delegरा लाजोबो आरो नै दंजोबो गासिबो माबा नांगौ नै दख'ना माइदि गोनां साइज सिस्टार ada singa boyar nih bijak nih आंनि खर'खौ लोबगोरबाय बिसोरो बेखौ फोरानखांनानै फार्स्ट स्टेप मुलि फुनगोन आरो बेनिफ्राय बोगोन नै लोगोफोर आयना नायलायबाय आरो हा ओमफ्राय लोगोफोर आंना मबाइला दाम खमथार दे आंखौ नायनानै मिनिनाङा बायनो हाया उफाय गैया बेजोंनो भिडिअ खालामसाबाबा ओंखायनो आंनि मबाइला दाम खमखायनो आंनि भिडिअ क्वालिटिया मोजां जाया लोगोफोर गाज्रि मोननाङा दे नै लोगोफोर आंखौ फार्स्ट स्टेपनि मुलि फुननानै बिदिनो 1 घन्टासो थानानै सुनानै बोगोन आरो फार्स्ट स्टेपखौ बेनिफ्राय आरो सेकेन्ड स्टेप मुलि फुनबावनानै सुफिननानै बोखांबासो फाइनाल लुक फैगोन आरो ओमफ्राय जोबगोन आरो सेकेन्ड स्टेपखौ बोखांनानैसो नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोरा मुलि फुननानै दल' थाबाय आरो ओमफ्राय साहा मोनलोंदों आरो गाइखेर साहा लोंबाय आङो ओमफ्राय नै खानायाव मुलि फुनदों मोनामो आरो एसे थेवब्लाबो आं जानाय लोंनायखौ गारा आरो लोंगासिनो आं साहा मेथाइबो जादों आरो गारखाया आङो जानाय नुबाथाय जायो आरो मैदेरखायनो दा नै फार्स्ट स्टेपखौ सुखांबाय ओमफ्राय खानायखौ फोरानबाय आरो फोराननानै रानबा बोसिगोन आरो आंखौ फार्स्ट स्टेप बोसिगोन
नै फार्स्ट स्टेप बोखांबाय आंखौ दाब्लेबे नुबाय आरो सेकेन्ड स्टेप मुलि फुनबाय एबार नै लोगोफोर फाइनाल लुकआ जोब्बाय आरो फिनिश जाबाय सेकेन्ड स्टेप बोखांबाय दा जोब्बाय नै ओमफ्राय नै आंना खानाया गोर कालार दंना नोगोद कालार नुबाय आरो नोंथांमोना माबायदि नुदों मोजां नुदोंबा कमेन्ट हरदो आरो आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नै आंखौ खानाय बोग्रांखौ दाब्लेब्ले नायनो सुखुखायासै खानाया सिगाङाव फोसावस्रांनो ना दे बिदिबा लोगोफोर बाय बाय